लागाव हाजोनिफ्राय दै बोहैनाय नै fue a la brilla de menumbe ma está en me video date da boleh ओंखारबाय नै जों हाजोनिफ्राय नाथुर नागिरनानै वा थोरसिया लांबाय नै सासे खांख्राइ हमगासिनो खांख्राइ रायखुसा नै खन'दों नै खांख्राइ दाबो मोना ना नै खांख्राइ खेबबाय नै सासेया खन' लायबाय नै सासेया paling bisa tinggal tuh ketik masih esok gaya nih खांख्राइ फिसासो थाबायबाय लामाया मोजां नङा